सोरजिगिरि बिनि सायाव लिरनाय जायाखैमोन। बे खन्थाइयानो आं गिबि आरो इयुन समाव आं बेबायदिनो लिरलांनो सानदों। दिनैसिम 150थासो जाबाय आं माखासे खन्थाइफ्रा गुबुन गुबुन खुगा लाइसि बिसिनदिफ्राव ओंखारदों आरो बेबायदिनो मेगाजिनफ्राव ओंखारदों, खिन्थु बिजाब दिहुनथ'नो हायाखै। फैबाय थानाय समाव आं दिहुननो सानदों। आंनि गामिनि मुङा सिलि भगवान, आंनि बियाबा जाहैबाय सिलाबोथार। आङो खन्थाइखौ जागायनो सानबाय। खन्थाइनि मुं सोरजिगिरि। नोंनि अननायावनो सोरजिजादों जों सुबुं माहारि, नोंनि अननायावनो जों मुलुगखौ नुनो मोनदों, नोंनि अननायावनो जों मेगन गेवदों, नोंनि नायफैनायावनो जों देरदों, लावदों, रोंदों, गोरों गोरा जादों। हे आफा सोरजिगिरि, नों थायो जोंजों लोगोआव, जोंथ' नुनो मोना नोंनि गुबै समायना महरखौ, जोंथ' मिन्थि मोना नोंनि महिमाखौ। सुबुंफोरा सिबियो खुलुमो नोंखौ गुबुन गुबुन मुं लानानै। हे आफा सोरजिगिरि, नों थारैनो अनसुला मारना? एखनब्ला खालामो नों अगियानखौ गियानि, एखनब्ला खालामो नों अहंखार पापिखौ सर्बनाश। खैफोद आफोदनि समाव नों सोरजिगिरिखौनो जों सुबुं माहारिया नागिरो अरायबो। हे आफा सोरजिगिरि, नों जेरावखि थाया मानो जोंखौ अरायबो सुखु दुखु अनसायहरदो। एसेनोसै खन्थाइनि मुङा। गोजोन्थों।